खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। भारतआ आमेरिकाजों 31,500 कौटि रांनि गोरोबथाखौ केन्सेल खालामबाय। बे खेबाव बिपिएफआ जेरैखि जाया बिटिसिनि मासिखौ दखल खालामगोन बुंदों नवज्योति खुर्मी। उदांस्रि साननि सिगां आलफा उदांनि 7 सोद्रोमाया आखाइ दैखांदों। आसाम बंग सीमा श्रीरामपुराव गोबां बिबांनि ड्राग्स हमदों पुलिसा। गुवाहाटीआव गंबा गोदान फुट अभारब्रिज लुगोननि खोथा होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। कक्राझाराव गोख्रैनो रेलवे कच कारखाना फसंनायनि थाखाय जेबो बिथांखि लानाय जायाखै बुंदों रेल मन्थ्रि। घानायाव गिख्रंथाव हेलिकप्टार जाब्रबथाय रैखाथि मन्थ्रि आबहावा मन्थ्रिजों लोगोसे 9 सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। डनाल्ड ट्राम्पनि रावावनो भारतआ आमेरिकानो गोख्रों फिननाय होबाय। 31,500 कौटि रांनि गोरोबथाखौ केन्सेल खालामनानै ट्राम्पनि रावजोंनो भारतआ फिननाय होदों। ट्राम्पआ भारतनि सायाव टेरिफ लागायनानै ब्लेकमेलिं खालामनो नाजानायनि फिननाय होनानै भारतआ 31,500 कौटि रांनि गोरोबथाखौ केन्सेल खालामो। मख'नो गोनांदि भारतनि मुवा बेसादनि सायाव आरोबाव 25% सरजाबनाय टेरिफ लागायनायनि बागै डनाल्ड ट्राम्पआ बुधबार खालि फोसावदों। बेनि सिगां डनाल्ड ट्राम्पआ भारतनि मुवा बेसादनि सायाव 25% टेरिफ लागायदोंमोन। बेजों लोगोसे फैगौ 27 आगस्तनिफ्राय भारतआ आमेरिकायाव एक्सपर्ट खालामनाय मुवा बेसादनि सायाव 50% टेक्स होनांगोन। ट्राम्पनि टेरिफ खान्थिखौ हेंथा खालामनानै रासियाबो भारतखौ थोंजों मदद खालामदों। बेखौबो मख'नो नांगोनदि भारत आरो आमेरिकानि सोमोन्दोआ बे समाव मोजां नङा। भारतआ रासियानिफ्राय खम बेसेनावनो गोथां थाव बायनानै आरो बेखौ रिफाइन खालामनानै बुहुमनि गुबुन गुबुन हादराव फाननानै रां खामायनायखौ सहायनो हायाखै डनाल्ड ट्राम्पआ। बेल' नङा, भारतआ रासियानिफ्राय गोथां थाव बायनानै इउक्रेन रासिया दावहायाव रासियानो राङारि मदद खालामनायनिबो गोख्रों अजद होदों डनाल्ड ट्राम्पआ। बिपिएफ दोलोनि गागि दैदेनगिरि अदालगुरि जिल्ला आदिबासि सेलनि आफादगिरि नवज्योति खुर्मीया फोसावदों दि बे खेबाव थोजासे मेजरिटिजों बिपिएफआ बिटिसि सरकारखौ दागोन। 30,5 सेरफां बियाबनि बिजाथि नवज्योति खुर्मीया बुंदों दि बिपिएफनि बिजाथिफोरा गासै मोन 40 बियाबफोराव गोबां भटजों देरहागोन। आदिबासि सेलनि आफादगिरिया बिबुंथि होयो दि बागाननि सुबुंफ्रा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ माब्लाबाबो फोथायनो हायाखै। प्रमद बर'नि सरकारा जोबनायाव थागिबि सुबुंफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव फेलें जादों। बागाननि सुबुंफोरनि गिबि सायख'नाया बिपिएफ दोलोखौसो सायख'दों। बिसायख'थिनि सिगां प्रमद बर'आ आखाइ खबजोबनो थाखाय मोनसे ओंथि गैयै भिजन डकुमेन्ट बानायनो नाजादों। नाथाय बेफोरबायदि भिजनखौ सिगाङावबो लाबोदोंमोन इउपिपिएल दोलोआ। मानो होनोब्ला आइजोफोरनि गावसुंथा आफादनो 75,000 रां अनसुंथाइ होनाय, नखर साख्रि होनाय एबा मोनसे पदनि सोलाय मोनसे साख्रि एबा खामानि होगोन होननाय भिजननि रादायफ्रा मोनसेबो मावफुंजायाखै होननानै नवज्योति खुर्मीया सोंखारिदों प्रमद बर'जों दैदेनजानाय इउपिपिएल सरकारखौ। भारत हादरनि उदांस्रि साना एबा उदांस्रि सान फालिनाया गेजेराव सप्तासेल' सम दंसै। बेनि सिगां आलफा उदांनि 7 केडार एबा सोद्रोमाफोरा आखाइ दैखांदों। उदखारि आफाद आलफा उदांनि 7 सोद्रोमाया आखाइ दैखांनानै गुबै लामायाव फैफिनदों। मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बे खौरांखौ फोसावदों सराइदेउ जिल्लानि एसपि सुरजित सिंह पानेसारा। एसपि सुरजित सिंह पानेसारा फोरमायथिनाय बायदिब्ला आलफा उदांनि 4 सोद्रोमा फारियै सोनाब कार्बि आलं जिल्लानि दीपज्योति सयकिया उर्फे भार्गव असम, तिनसुकिया जिल्ला कार्दैगुरुनि एन्टनी मरान, टेङापुखुरिनि पराग ज्योति सेठिया उर्फे प्रणब असम आरो सदियानि जनार्दन गगৈ उर्फे जित असममोना 5 आगस्त मंगलबार खालि आखाइ दैखाङो। म्यानमारनि हाग्रायाव सानथाम सानब्रै थाबायनानै भारतनि सिमायाव हाबफैयो बै 4 आलफा उदांनि सोद्रोमाया।
बेनि उनाव आसाम राइफलनि आखायाव गावखौनो गथायनानै आखाइ दैखाङो। रिपर्ट बायदिब्ला बुधबारखालि पुलिसआ आलफानि सोद्रोमाफोरखौ जिम्मायाव लायो। सनु गगৈ उर्फे कैलियान आसाम 28 बोसोर मुंनि गुबुन सासे आलफा उदांनि सोद्रोमायाबो गावखौनो गथायनायनि खौरां मोननो हादों। नागालेन्डआव आसाम राइफलनि आखायाव गावखौनो गथायदों सनु गगैआ। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम बंग सिमायाव दिनै मोनायाव सिमालटापु पुलिसआ स्रोदै सिग्रोमदोंमोन आरो गोबां फेग्रा मुवाफोरखौ जब्द खालामनो हादों। सिमालटापु पुलिसनि मोनसे हानजाया श्रीरामपुरनि 27 नं माहारियारि राजा लामायाव बलेर' पिकआप NL 07 CC 4268 नाम्बाराव सिग्रोमनानै फेग्रा मुवाफोरखौ जब्द खालामो। पुलिसनि सिग्रोमनायाव मोननाय फेग्रा मुवाखौ 1 किल'ग्रामनिबो गोबांसिन जागोन होननानै सन्देह खालामनाय जादों। जब्द खालामनाय ब्राउन सुगारनि हाथाइनि बेसेनखौ 1 कौटि रांनि बांसिन जागोन होननानै साननाय जादों। पुलिसआ बिहारनि थागिरि अमित कुमार मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। फेग्रा मुवाफोरखौ गुवाहाटीनिफ्राय बिहारसिम लांनो नागिरदोंमोन होननानै पुलिस बिफाननिफ्राय मिथिनो होदों। गुवाहाटीआव फैगौ नबेम्बरसिमहालागै थियारि जागोन गंबा गोदान फुट अभारब्रिज। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुधबारखालि गुवाहाटीनि हान्था मेलानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय खानापारा जालुकबारि लामायाव गंबा गोदान फुट अभारब्रिज लुनायनि बाथ्रा फोसावो, जाहाथे लामानि हान्थियारि एबा थाबायग्राफोरा रैखाथि लामाखौ बारनो हायो। बे हाबाफारिनि थांखिया जाब्रबथायफोरखौ बाङाइ खालामनाय आरो नोगोरनि बयनिख्रुइ होंगो दोंगो करिडरफोरनि गेजेराव ट्राफिकखौ बाङाइ खालामनाय। गिबि मन्थ्रिया नोगोराव सोलिबाय थानाय बिटिआरनि सानज'थाइ मावथांखिफोरखौ नायबिजिरनायनि उनाव बेखौ फोसावदों। गिबि मन्थ्रिया भुटाननि मोनसे थान्दै हानजाजों लोगोसे लोकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव लुफुंजायै गेजेर हायुङारि टार्मिनेलाव दावबायहैनानै नायगिदिंनायनि उनाव खौरां बिजोंजों मोनसे बिबुंथि होनानै बे खौरांखौ फोसावदों। क'क्राझाराव गोख्रैयैनो रेलवे कच कारखाना फसंनायनि थाखाय मिरु सोरखारा जेबो बिथांखि लानाय जायाखै। बे गेदेर बाथ्राखौ मिथिहोदों रेलवे मन्थ्रि आसिनि बैष्णबआ। सदनाव क'क्राझार लकसभानि MP जयन्त बसुमतारीनि सोंथिनि फिननाय होनानै रेलवे मन्थ्रि आसिनि बैष्णबआ लकसभानि सदनाव बुङोदि मिरु सोरखारा क'क्राझाराव गोख्रैयैनो रेलवे कच फेक्टरि फसंनायनि बागै जेबो बिथांखि लायाखै। मख'नो गोनांदि थामथि गोजोन बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै क'क्राझाराव रेलवे कच फेक्टरि फसंनायनि बाथ्रा। नाथाय क'क्राझाराव थाबैनो रेलवे कच फेक्टरि फसंनायनि बिथांखि लायाखै होननानै रेलवे मन्थ्रिया फोसावदों। बबेखानि बिटिआरनि क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय बासबारियाव रेलवे कच फेक्टरि फसंनो गनायथि होनाय जादों आरो बेयो ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय मोनसे आगान। बे कारखानाखौ फसंनो आरो सालायनो थाखाय सोरखारा 256.36 कौटि रां सेंसन खालामदों होननानै फोरमायदों। बेखौबो मख'नो गोनांदि बिटिआरआव रेलवे कच फेक्टरि फसंनाया थांनाय 2020 मायथाइयाव जानानै थांनाय थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानिनो मोनसे दफा। गिख्रंथाव हेलिकप्टार जाब्रबथायाव रैखाथि मन्थ्रि आबहावा मन्थ्रिजों लोगोसे 8 सुबुंनि जिउ खहा। खोला आफ्रिकानि घाना हादराव जादों बे गिख्रंथाव हेलिकप्टार जाब्रबथाया। बुधबारखालि जादों बे गिख्रंथाव हेलिकप्टार जाब्रबथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला घानानि राजथावनि आफ्रिकानिफ्राय आबुआसि फारसे थांनाय समावनो गिख्रंथाव हेलिकप्टार जाब्रबथाया जायो। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव घानानि रैखाथि मन्थ्रि इदार्ड अमेन बआमा आरो आबहावा मन्थ्रि इब्राहिम मफरदाला महम्मदजों लोगोसे 8 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंफोरनि गेजेराव 3 क्रू मेम्बार। रिपर्ट बायदिब्ला बे गिख्रंथाव हेलिकप्टार जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। बे जाब्रबथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।